Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ एकदम डेन्जार टाइपनि जागोन आं आंनि जिमानखिनि 1.5 बोसोरनि जिमानखिनि पिरियड बेखिनि पिरियडआवहाय आं बेबायदि भिडिअ दिनैसिम बानायफेराखै दिनैनि भिडिअखौ बानायनो थाखाय ओरैबायदि कन्फिडेन्ट नांगौ मानसिनो मा होनो आरो माने मानसिनो नाङा जानो हागौ बाट मानसिनो होना मानो बुंखो आं गोलैफायो नालाय बेखायनो आं मानसिनो होननानै बुंबाय आरो माने आंनो कन्फिडेन्ट बिराद नांगौ जादोंमोन आरो ओमफ्राय फाइनालि आङो कन्फिडेन्टखौ मोनमारबाय 1000ता भिडिअ नायबाय आं इउटुबावहाय सार्च खालामनानै ओमफ्राय माबे भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो अके आङो दिनैनि भिडिअआवहाय फिसा डिसक्लेमार होनो सानदों जे आं जेबो देखायाखै जे आंनाव उमुक फन दङ आरो आं देखायाखै जे आंनाव बे फनखौ आं गाज्रि खालामनानै उमुक खालामनो हागोन उमुक माबा खालामनो पाब्लिसिटिनि थाखाय खालामनो नागिरदों उमुक थुमुक बिदि साननाङा मानो होनोबा जोंनि माखासे मेलेम गैयै मानसिफ्रा सानो बाट इन्डियायावहाय बेखिनि साननायनि अनजिमाया दायो 100आवहाय 70%आ खम जाबाय खिन्थु जोंनि बुजिखाबाय दा मा बेखायनो आं होनदों आरो बेबायदि भिडिअ 1000ता दङ इउटुबावहाय नोंथांमोना नायनो हागोन बेयो जास्ट मोनसे एक्सपेरिमेन्ट भिडिअ आरो आं नुखाबाय जिहेतु आं दहायनो खिथाखांबाय आं 1000निबो बारा टाइम्स नायखांबाय मानो होनोबा बेयो आंनि जितु फन आंनि पार्सनेल फन बेनि खोथाथ' आरो एसे एक्सपेन्सिभ ना आंनि थाखाय एक्सपेन्सिभ डिसुन सोरनिबा थाखाय नङाबो जानो हागौ आरो आं आगैमोनखौ बे डिसक्लेमारावनो आरोबाव मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों जे आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै न'आवहाय ट्राइ खालामनाङा आरो आंनि बे दिनैनि भिडिअखौ नायनानै है आब' गेमस्रियानो खालामदो बा गेमस्रियानो खालामदो आंबो खालामगोन बेबायदि होननानै साननाङा आरो स्पेसियेलि आगै उन्दै जायफोरा आंनि भिडिअखौ नायो बिथांमोना आगैमोना नोंसोरो आंनि भिडिअखौ नायनानै नोंसा मामानि बाबानि बा आब'नि आदानि मबाइलखौ लानानै दैयाव सोमब्रनो नाङा आरोना सेस जागोन इयो आंनि फना आइफन 12 प्र मेक्स बेखायनो आङो ट्राइ खालामनो नागिरदों बे एक्सपेरिमेन्टखौ बाट आदार फना गाज्रि जानो हागौ आरो आंबो मिथिया आंनि फना गाज्रि जानो हागौ ना मागौ माखासे भिडिअफोरा फेकबो थायो न खिन्थु आं बेखौनो एक्सपेरिमेन्ट खालामनो नागिरदों एकदम गोसोआव माबा लानानै मा होनगोन धक जाबाय थानायखौ एकदम हमथाना लानानै बेखौ आं खालामनो नागिरदों सिर्फ नोंथांमोननि थाखाय खालामनोसै आङो फार्स्टआवनो आं आंनि फनखौ देखायगोनसै आंनि फना नै कभारा बेबायदि ग्लिटारि एसे ओमफ्राय बे कालारखौ आं मार मोजां मोनोखायनो नै आं बे कालारनिनो नेल आर्ट खालामलायलायदों ओमफ्राय आरो आं दाख्लैबो होनदोंमोन दा नोंथांमोननि सिगाङावहाय जे आंनि वान अफ फेभ कालारा ग्रे बेखायनो ग्रे एन्ड बेखौ मा कालार होनगोनथाय बाराद्राय माबाबो लाइम ग्रिन होनगोन नामा मिथिला दे मा होनोथाय आं कालारफोरखौ एसेबां गोसोआव थाया बेखायनो नै बेबायदि कम्बिनेसननि बानायदों आरोना आङो नेल आर्टखौबो स' जास्ट फरगेट एबाउट इट नैबे कभारखौ बख'ना लानोसै आङो हामा जाबा नोंथांमोना बायना हरदे आंनो गिफ्ट हरदे अननानै मा गिफ्टआबो आसुगुर गोलाव लाबा बिराद दिगदारलै बे जाहैबाय फन कभार आंनि मोनसे आरो मोनसे कभार दंबावो बेखौबो देखायनो दे आंनि कभार मोनसेया माहा थांखो मोनबाय र' नैबे कालार बेबो पार्पलाबो आंनि फेभरेट कालार एक्सुवेलि आंनि मायो फेभरेट कालार नङा गासिखौबो मोजां मोनो आं गासिबो कालारखौबो मोजां मोनो बेबो सम लाना सम बेबायसा आरो कभार लाना कभार मालाबा मा होनो स' बेफोरखौ दोनथ'नोसै आङो ओमफ्राय आंनि जितु एक्जेक्ट कालार बेखौ मा होनोमोनलाय मा ब्लु होनोमोनलाय मा होनोमोनलाय बेखौ बेबायदि टाइपनि आरो ओमफ्राय नैबे फना र' आं ब्राइटनेसखौ बारायना होनो फना नै डाइरेक्ट अनानो दङ दा अनानो दङ ओमफ्राय
आङो दायो नै अनानै दङ दा आं सुइच अफ खालामखाया नोंथांमोननि गेजेरावनो आङो दैयावहाय साम' रुनानै देखायगोन हामा जायो ना मा जायो मिथिला स' आं दैखौबो रेडि खालामना दोनखादों नोंथांमोननि थाखाय नायलांबाय थादों आंनाव ट्रान्सपेरेन्ट बिदि बल गैया आरो बल गिदिर अब्लाबो नोंथांमोना नुखादों नै दैखौ नुखादों दा ओमफ्राय दै दोङो पुरा फुल दै मावदेरा दैया ओमफ्राय आं बे फनखौ आयौ गिसिदों साउन्ड भलिउमखौ बारायहरनो दोनखादों दै Đây là nghe gue tiri dah bude. Đây là gila mak kali. Gimana dah mak kosong. Deh, ek dua tini hande starter deh. 1 2 Deh. Ini mari sungguh. Mari sungguh le. Iji sungguh. Iji. 3 Hosta god pro bisa ko di bawah dua tu bicara. Hah? Baik dah deh, hama sama dai. Baik dah deh, hama sama dai boleh. Deh. Itu komisi kan Nagi phone kelak dah ke? Actually ना आङो आंनि one plus आवहाय आङो Android phone आवहाय edit खालामफेराखै आरो ना माने आं रोङा Android phone आव नैबेबायदि लानानै खालामनांगौ ना खिन्थु आंनि phone आवहाय इदि लानानै खालामजायो आरो ना editखौ इदि लानानै खालामनो बिराद टान मोनो आङो बेखायनो आङो आंनि one plus खौ दोनथ'नानै लावदुमनि phone जोंसो माने बेखौ shoot खालामगासिनो आरो अके बाराद्राय गोबाव जागोन आङो दोननानै Siang. दैयानो माबाया gitu दैयानो लोमजोबा नै Jelas lah anak gue juga nyaman juga. जाथ'वाखै माने इउटुबनि जिमानखिनि आइफन 12 प्र मेक्सनि जिमानखिनि दैयावहाय एक्सपेरिमेन्ट खालामनाय दङ सबसे घटिया भिडिअ होनबाथाय गेमस्रि दैमारिनि जागोन मानो होनोबा बेयो थोआखै मानो होनोबा आं फार्स्टआवहाय नायाखै बेनो आंनि लाइफनि फार्स्ट टाइम बे एक्सपेरिमेन्ट जिथु खालामगोन आङो ओमफ्राय बे खुरैयाव थोआ नै फना नै थोआ माने थोबाबाबो लोमजोबा आरोना दैया र' आं मोनसे गिदिरखौ लायना फैनो दे 1000 years later. Finally. नै सबसे funny बेबायसा बयामसो लाबोबाय आरो आङो माने गिलासावबो थोआ जिथु आंनाथ' सिगांनि फना आइफन 11 प्र मेक्समोन सिगांनिया ओमफ्राय बियो एसे फिसामोन आरो बे मोनबा हाबजागौमोन खिन्थु दानियाथ' 12 प्र मेक्स बियो एसे गोदोर आरोना साइजआ ओमफ्राय बारा गोबाव खालामबाय थाला आङो सोनोसै आङो नोंथांमोना साननो हागौ नेक्स्टआवहाय सोलायनानै मबाइलखौ माबाबायनानै नै दै सिनाय दंखायो दा नै नुदों दा नै बेसेबां जाखो दायो हरनि 10:42 टाइमा दै ओमफ्राय आं सोनोसै हाबजोब्बाय दै मांनाय नांखौ Dede habay ayo बहुत हिम्मत नांगौ बेबायदि भिडिअ खालामनो थाखाय मा होनबावनो आं बर' दिनै बायचा हामा जाबाय आं सोरबाय थागोन दिनै नै बर' होनबाय मानो र' आं आरो खालामबावगोन ना नै जेबो जायाखै फाइनालि बोरैबा सार्जार पइन्टआव दैयाबा सार्ज जाया जाबा नै जेबो जायाखै दा ओमफ्राय दायो आं मोनसे नायबावनोसै फन हरनानै दे फन फैयोना फैया दै सिङाव थाबाथाय दे फन हरना हो दे फन हरना दे खोनादों दै फन फैमारदों बारा गोबाव दोनला आङो खोनाया दे रिसिभ खालामदो दे खेबसे खालामबाव दे कल रिसिभ खालामनानै लाउडआव होनानै रायलायगोन आङो हेलौ Halo. लासै खोनायो मोजां रायलायहरब्रा Saya harus jodoh.
ओइ खोनादों ना नों इयाव थांब्रा होमबासो दायो मिथिगोन गोजानाव गोजानाव थां इयाव थांथ'लाय Hei, jangan macet. हेलौ Belum jalan macet. हेलौ हेलौ दोन aja deh mobil kemana kamu doon nakalaan doon pa Ada pun turun saya. Ada kontra dun babu nang ang. Hello? Kenapa gede kayak Eze urun babur bari kan laksi na urun bari le laksi iya lagi kurang ada di bas urun babur laksi na laga nai urun babur bari re ki কইছস ঠিক আছে আমি রাখছি হ্যাঁ এই যে ভলিউমটা এরকম কেন শুনছে আমার ফোনটা বেয়া হয়ে গেছে নাকি খারাপ হয়ে গেছে ফোনটা दे स्पिकार दिफायसे दै हाबदो खोमा आरोना स्पिकारावहाय ओमफ्राय बेखौ आङो जल्दि बख'नांसिगोन কি কইছস আয়ো শেষ তাহলে জলদি বুকানা কেনা তাম্মাম হিম্মত ডাকো দে তাম্মাম হিম্মত Hei, kau yang gaya. sama sama nih dia sih yang Kau masa ni ngapain gaya? Kipas jen. aku video lagi deh नोंथांमोनखौ आंनिनो भिडिअखौ आं प्ले खालामनानै देखायगोन आरोना नै गेमस्रि दैमारि सार्च खालामबाय गेमस्रि दैमारि सार्च खालामबाथाय आंनि भिडिअफोरखौ नुबाय आङो लोगोरिखौनो दामना होनसै दे नै सावना एसे बोरैबा दै हाबदो Apa? दैयाव एसे स्ल' गाबो Dia lucu na balap na yan. दे नै नुगासिनो ना भिडिअ Masuk ke Gaza maju na pumunta ko dyan. Buhut mazang ka mga buhut. Kasi hindi ko sa kanong mga kapag mera. वाव Baru ko dito kayo. वाव गोसो मोनाखै आं माने सानबाय आरोना जोंनि बर'आवहाय बिदि रावबो एक्सपेरिमेन्ट खालामाखै जानो हागौ आं नुवाखै आरोना खामदोबाबो बेखायनो आं खामना नायनोसै होननानै सानबाय आङो नै आरो खेबसे देखायबावगोन आङो गिलायबो लाङोना गाज्रि जाबा दै हाबाखैथ' बेल'सो एसे सिगांथिंनिया हाबदों ओमफ्राय गावनो गदो नै मोजां जाफिनबायना दसेनो ये बरिया ना एबार नैबे बलाव नायनोसै आं नै दायो आंनि सिरि मेथाइया गाबगासिनो ना ओमफ्राय आं बेयावहाय दै होना होगोन आरो साउन्डआ फिसा जाबाय माथो दैयाव दैयावनो गाबगासिनो ना आंखौ बर्डआनो साननो हागौ गावनि फन एक्सपेन्सिभखौनो देखायदो मादो लेबेल मारदो होननानै बिदि नङा आं जास्ट लाइफआव फार्स्ट टाइम बेबायदि फनजों एक्सपेरिमेन्ट खालामफेरदो आरोना माने सिगांनाबो आंना आइफन आंना सिगांनाबो आइफन
10 मोन सिगाङावहाय आं आइफन फार्स्ट टाइम लाजेननायाव आइफन 10 मोन ओमफ्राय 20आवहाय 11 प्र मेक्स ओमफ्राय सरि मायबा फैनो हाबाय दै सिङाव दैदो आखाइदो टाच जायाना ओमफ्राय माबायावहाय मा होनो 2020आव 11 प्र मेक्स लादोंमोन एक्चुअलि दै दङना दैयावहा बारा माबा जानो नागिरा ओमफ्राय माबायाव 2000 माबायावहाय माबाखौ लाबाय आरो टाच जाबाय थादों आंनि आखाइया थाथोंसै बरनफिनसै आं दायो आं टावेलजों एसे फुगारनानै लानोसै एसे गिनोबो ओंखारोना होनदो फाइनालि जेबो जामारासै एकदम बरिया मबाइल बेखायनोथ' आइफना माने दामसिनबो ना दायो सबसे बुहुमावहा दामसिन फनानो नैबेनो जानानै दङ आइफन 12 प्र मेक्सआनो ओमफ्राय जि थान्दा जाबाय आरोना दैयावहा ओमफ्राय आं बेखौहाय खुनु मा होनो आङो आंनियाव केमेरा दंखायो DSLR केमेरा अब्लाबो माने आङो आंनि जिथु इउटुबनि भिडिअसफोर नोंथांमोनहा जिखौ नायबाय थायो बेखौ आङो DSLR केमेराजों खेबनो मार बायो आरोना माने मालाबा खेबनाय जायो बिदिनो मिउजिक भिडिअफोरखौ खेबो आरो ओमफ्राय बिदि ओरैनो व्लग भिडिअ सिम्पल भिडिअफोरखौहाय केमेरायाव खेबनानै आरो लेपटपाव ट्रान्सफार खालाम आरो एडिट खालाम बिराद डिस्टार्ब ना खिन्थु नैबे फनावहा शुट खालामोबा क्वालिटियाबो 4K ओमफ्राय मा होनो एजिबो जायो केरि खालामनो ओमफ्राय शुट खालामनोबो इजि जायो ओमफ्राय उनावहा एडिट खालामनोबो मार इजि ओमफ्राय उनावहा माने बिराद इजि आरोना बिराद माने मा होनगोन आरो पुरा आखायावनो जाजोबखायो ओमफ्राय एडिट खालामनायावबो बिदि हमनानै खालामबानो जायो आइमुभियावहाय ओमफ्राय एन्ड्रइडफोरनियाथ' बिदि हमनाङोना खिन्थु आं दिनैसिम मोनसेबो भिडिअखौ आं एन्ड्रइड फननिफ्राय एडिट खालामनानै होफेराखै ओमफ्राय आं बारा रोंबाङा आरोना माने बारा खालामफेराखैना फार्स्टआवनो आं सोलोंनाया इउटुबनिफ्राय नायना सोलोंदोंमोन ना आइमुभि एपनिफ्रायनो माने एपनिफ्रायनो एडिट खालामनांगौ बेखौसो सोलोंदोंमोन आरो आङो बेखायनो ओमफ्राय नोंथांमोननोथ' आं डिसक्लेमारखौ होखाबाय खुनु श' अफ नङा जास्ट एक्सपेरिमेन्ट खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामदों आरो जोंनि बर'आवहाय बेफोरबायदि भिडिअ बानायाखैमोन स' आं बानायबाय आरो दं खोमा बानायनाय आं बेखौबो बुङा जे गैया आं नुवाखैबो जानो हागौ बेबायदि आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंनि गोसोखौ हमथानानै बे भिडिअ नायनायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंखौ बेबायदिनो मोजां मोनलांबाय था बेबायदिनो अननाय होबाय था थेंक इउ लाभ इउ बाय बाय